Sadan. 만론도 화나해 봐봐. ओम पूर्णा परब्रह्म ज्योति स्वरूपी जय। ओम पूर्णा परब्रह्म ज्योति स्वरूपी जय। ओम पूर्णा परब्रह्म ज्योति स्वरूपी जय। ओम सरासर ब्रह्मणि जय। ओम सरासर ब्रह्मणि जय। ओम सरासर ब्रह्मणि जय। दानिया जोंना पिपिला बिरहोनाय खामानिया जानानै थांबाय, पिपिलाखौ बिरहोखांबाय। दा बे पिपिलानि सोमोन्दैनो पिपिला बिरहोगिरि पिपिला ब्रह्म धर्म गाहाय आफादनि आफादगिरि मानगोनां मुफ्ति वीरेन्द्र कुमार ब्रह्म आफादखौ बे पिपिलानि सोमोन्दै सुंद'यै बुंथिनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। गोथौयै लखिमपुर जिल्ला आइजो आफादनि नेहाथारि आइखौ मान बावथिनो थाखाय दिनै खावलायहरनाय जाबाय। आइजो आफादखौ पिपिलानि सोमोन्दै सुंद'यै बुंथिनो थाखाय दिनै खावलायहरनाय जाबाय। ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमः। ओम दिनैनि नैबे थामनो सनापुर गामिनि ब्रह्म मन्दिर लांगोनायाव बोखावै लखिमपुर जिल्लानि गा 45 लाइमोन आफादनि आरो गा 2 आइजो आफादनि बे बोसोरसालिया जोंनि अधिवेशन खुंनाय हाबाफारिया नैथि